दिनै जोबोद मोजां जादों बर' थुनलाइ आफादनि बे गिबि सानखालि। ओरैनोथ' आगोलाव गिबि सानाव खालि डेलिगेटफ्रा फैनानै डेलिगेट अपेनिंल' जायोमोन, नाथाय एबाराव मोननै आयदानि सायाव गुबैयै सावरायनो लादों। मोननै नङा मोनथाम आयदा। बेवहायनो मोनसेया बयनिख्रुइ गोनांथार आयदाया जाहैबाय जे जोंनि जायफोर PhD स्कलारफोर दं, जायफ्रा अलरेडि बर' रावाव PhD खालामबाय आरो जायफ्रा PhD दा खालामगासिनो दङ, बिसोरनि गेजेराव मोनसे सावरायनाय जे दिनै बर' राव थुनलाइनि बेलायाव बिथांमोना गावसिनि जिथु बिजिरसंनाय जिथु स्टाडि दा खालामगासिनो दं, रिसार्च वार्क खालामगासिनो दं, बेवहाय मा मा नुनो मोन्दों, बेवहाय माबायदि माखासे बिथिङाव जोंहा आंखाल दं आरो बेफोरखौ माबायदि जों सुफुंनो हायोब्ला बर' राव थुनलाइया गासैबो बिथिङावनो जौगासारनो हागोन, बेफोरखौ लानानै गोबां बाथ्रा ओंखारदों। बेवहाय जोंनाव बायदिसिना बिजाबनि आंखाल, बायदिसिना जोंनि समाजनि बाथ्राफ्रा दंबाबो लिरनाय महर गैया आरो बेफोरखौ लानानै संबिजिरनायाव जोबोद गोब्राब जायो। दा बर'आनो बेसे गोब्राबबा गुबुन सुबुंफ्रा आरो बांसिन गोब्राब जायो। बे बाथ्राफोरखौ दिनै बेवहाय दिहुनदों आरो आंबो बर' रावखौ आसाम आयेन आफादाव बाहायनायनि बेलायाव गोबां बेबायदिनो सोदोबनि माखासे आंखाल नुजाथिदों जे जोंनि पार्लियामेन्टारि सिस्टेमनि बेलायाव बाहायनाय जि सोदोबफोर दं इंराजि, एसामिस बा हिन्दीयाव, जे बर'आव जोंहा माखासे सोदोबनि आंखाल। दा बेफोरखौबो जों सुफुंनांगौबा जयैनो सावरायनानै थाब थांखि लानांगोन। बेफोर बाथ्राफोरखौ दिनै रायलायबाय आरो उनावहाय थाबैनो बे स्कलारफ्रा आरो बर'नि गोरों गोराफ्रा जयैनो खेबसे जथुमबावगोन, बेखौ दिनै थांखि लाबाय। आरो बिनि अनगायैबो जाय सुबुंफ्रा बर' नङा, अदेबानि बिथांमोनहा बर' गोरों, बर' रावखौ, बर' थुनलाइखौ आरो जायफ्रा स्कुलाव बर' फोरोंबोगासिनो दं, बेबायदि गोबां जोंहा दिनै आलासिफोर फैदों। बिथांमोननि जोंनि रावनि सायाव मोनदांथि आरो जोंनि रावा मा मानथाखोआव दं, बेखौ लानानै जोंनि मावनांगौ हाबाया मा, बेफोरनि सायाव बिथांमोनहा सुबुरुन होदों। दिनै जोंनि इस्माइल हुसैन, जाय बिथाङा इउनिभारसिटियाव बर' रावखौ फोरोंगासिनो दङ, आरो जोंहा बेबायदिनो माखासे गोरों गोरा प्रिन्सिपालफोर फैदों बायदिसिना कलेजनि, जे जोंहा गरखानिफ्राय फैदों, आदिबासिनिफ्राय फैदों, बेबायदिनो जोंहा मुस्लिम इस्लाम धोरोमारि बिथांमोननिफ्रायबो, जायफ्रा फुललि बर' रावखौ मोजाङैनो रायलायनो हायो आरो बिथांमोना बर'खौनो फोरोंगासिनो दं आरो स्कुलावबो बेबायदि। दा बिथांमोना फैनानै दिनै गोबां मोजां सुबुरुन होफैदों आरो बिथांमोननि बे सुबुरुनफोरखौ लानानै जोङो बर' नङै सुबुंफ्राबो बर' राव थुनलाइखौ माबोरैहाय मोजाङै बिसोरो सोलोंनो हायो, रायलायनो हायो, बिनि सायाव जोङो खामानि मावलांनो हागोन। बेनि अनगायैबो दिनै नेपाल आरो बांलादेशनिफ्राय फैनाय आरो गुबुन गुबुन रायजोनिफ्राय फैनायफोरनि गेजेराव मोनसे जथुम जादों, गावजों गाव सिनायलायनाय आरो बिथांमोननि जायगानि सोमोन्दै गावबा गाव इन्ट्रडाक्सन होलायनाय। बे मोजां मोनसे जोंनि गेजेराव सोमोन्दो लाखिलायनाय, बे जोबोद मोजां। दिनैनि हाबाफारिया बे। दा डेलिगेट जथुमसिगोन, गाबोननिफ्राय आरो गोबां आयदायाव सेमिनार जाबावगोन।